हाय लोगोफोर नै जोंहा ना साय नागिरदों नै ना गोरलै लोगोफोर नै जोंहा फुख्रियाव ना हमहैदोंमोन नै नोरजै फिसाजोआबो सायगासिनो नै ना मला सायसे लोगोफोर जोंहा फुख्रियाव ना लायदोंमोन जोङो ना गोरलै गोरलैखौ बाथोन जानो बेखौनो साय नागिरदों नै दा जों ना हमहैनाय लोगोफोर नै सायखांबाय ना मला जोङो नाखौ एवबाय दा गंगार लाफाजों संनोसै सिंग्रि गंगार लाफा ओरैजाय लाफा संबाय लाफा ओंख्रि लाफा ना मानि माथो होयो आरो बेयावबो ना गोरलैखौ गंगार लाफाजों एवनोसै आरो एबार माखासे लाफाया मोनबाय गंगार लाफाजों लाफा ना सिंग्रि टमेट' गोरलै नै आब' संगासिनो लोगोफोर गंगार लाफाजों ना ओमफ्राय सिंग्रि लगायनाय माखासे मोनखांबाय साया लोगोफोर नै गंगार लाफाजों ना गोरलैजों गोदौगासिनो लाफाजों नाया मोनबाय आरो लाफा गुबैया बे गंगार लाफा सिंग्रि नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै दिनैनि जोंनि ओंख्रियानो लाफाजों नै ना मला मास ओमफ्राय नै गंगार लाफा सिंग्रि ओमफ्राय नै ना मलायानो आरो ओमफ्राय नै ना मला मास फ्राय गासिबो ना गोजा आङो दा जानोसै लोगोफोर अननानै जोबजासिम नायदोलाय सिंग्रि गंगार लाफा लगायनाय आरो टमेट' फिसाबो होदों ओंखाम जानोसै सिंग्रिया 네, 지금